जय बर' हारिनि गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गिदिर आपडेट लानानै फैदों आसामावहाय DEE आवहाय LP आरो UP फोरोंगिरिफोरनि थाखाय मोनसे टिचार रिक्रुटमेन्ट प्रसेसआ सोलिबाय थादोंमोन आरो बे गोलाव समनिफ्रायनो बे पेन्डिंआव थाबाय थादोंमोन बिनि फाइनाल मेरिट लिस्टखौ दासिमबो होनो हायाखैमोन बेखौ मैया मोनानि 9 बाजिनाय लोगो लोगो बिथांमोना रिजाल्टखौ अलरेडि फोसावबाय आरो बेवहाय गोबां कुइसन सिखारबाय थादोंमोन जे NIOS केन्डिडेटफ्रा मोनगोन ना मोना जायफोर NIOS केन्डिडेटफ्रा माने NIOS आवहाय डिले लादोंमोन आरो डिले लानानै बिथांमोननि सार्टिफिकेटआ भेलिड इनभेलिड गोबां मोनसे जाबाय थादोंमोन आरो कर्ट केस गोबां सोलिदों आरो दिनै सुप्रिम कर्टआ अलरेडि अर्डार होबायमोन जे बिथांमोननि डकुमेन्टसा भेलिड होनानै आरो फारसेथिं गोबां माखासे इस्यु डेटखौ लानानै सार्टिफिकेटनि इस्यु डेटखौ लानानै गोबां खिलिमिलि सोलिबाय थादोंमोन जे सार्टिफिकेट इस्यु डेटखौ लानानै गोबां अबजेक्सन फैदोंमोन नाथाय नोंगौ सार्टिफिकेट इस्यु डेटआ मालाबाबो माबा जाया एप्लिकेबल जाया सार्टिफिकेट इस्यु डेटआ जे समाव इस्यु खालामो बे समावनो डेटखौ लिरनानै हरखायो आरो बेखौनो मेटार जाया आरो बे सिरियास इस्यु नङा बियो गासिबो दिनै माबा जाबाय मानोना बेखौ अल ओभार इन्डिया बेवहाय खुनु मोनसे सार्टिफिकेट इस्यु डेटखौ लानानैहाय सेलेक्सन खालामनो मोना बे दिनै फैनाय लोगो लोगो दिनै आसामाव बेखौ एक्सेप्ट खालामबाय आरो बेवहाय जायफोरना माने डकुमेन्टसफ्रा क्लियार जायफ्रानाखि डकुमेन्टसा क्लियार जायफ्रा जाय समाव एप्लाइ खालामनाय समाव बिथांमोना इउडाइस दंमोन बिथांमोना इउडाइस दंमोन लोगोसे बिथाङा बै समाव नो डाउट बिथाङा टिचारमोन फोरोंगिरिमोन बबेबा मोनसे प्राइभेट स्कुलफ्राव बिथांमोना मावखानायमोन दा बिथांमोना दिनै सेलेक्सन जाबाय मानोना जायफोरना माने क्लियार नङैफ्रा मोनाखै आरोना जायफोरनाखि डकुमेन्टसफोरखौ नांगौ रोखोमै होजोबनो हायाखै बिथांमोनहा सेलेक्ट जायाखै होननानै जों दा मिथिनो मोनबाय दा बिथांमोना मैया मोनानि 9 बाजिनाय लोगो लोगो बिथांमोना रिजाल्टआ दिनै फाइनाल रिजाल्टआ फैबाय आरो बिसोरो गाबोन हठात रबिबार खालि बिथांमोना गुवाहाटी खानापारायावहाय भेटेनारि फिल्डआवहाय बिथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौहाय होगोन बेलासिनि माने 2 बाजिनिफ्राय बिथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ बिलाइसिगोन आरो जायफोर बिथांमोना सक्सेसफुल जानो हाबाय बिथांमोननिसिम बिग कंग्रेचुलेसन आंनि साइडनिफ्राय मानोना गोबां खिलिमिलि जादोंमोन आरो आं खोनाबाय थादों BTC आवबो NIOS केन्डिडेटफोरखौ होगोन होआ बेखौ DEE खौ नेदों होननाय जों खोनाबाय थादों DEE होयोब्लानो BTC आवबो मोनगोन होननाय बे मोनसे बाथ्राया सोलिबाय थादों होननानै जों माखासे सर्सनिफ्राय जों मिथिबाय थानो मोनदों दा बिनिखाय नोंथांमोना सिन्था खालामनांला जायफोरना NIOSब्लाबो डकुमेन्टसफ्रा क्लियार आरो नोंथांमोना बै समाव जाय एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोननि जे स्कुलाव हाबदोंमोन बै स्कुलाव हाबनाय नोंथांमोननि प्राइभेट स्कुला इउडाइस गोनांखामोन आरो मानोना इउडाइसआ नोंथांनि बै जेनाखि NIOSनि डिलेट सार्टिफिकेट बे रल नाम्बारजोंनो एखेखा ओमफ्राय खालि जोबनायावल' मोननैसो नाम्बार दाजाबनानै होदेरदों खिन्थु इउडाइसनि स्टार्टिं जाखायो दा गतिके नोंथांमोना जेबो सिन्था खालामनो नांला खुनु डाउट साननांगौ गैला मानोना दिनै BTC आबो जों बार मिथिबोबाय थादों जे डाइरेक्टर साराबो बुंबाय थादों मानोना BTC आवबो सिन्था खालामनांगौ दरखार गैया आसामा जुदि होयोब्ला DEE जेब्लानाखि होगोन NIOSफोरखौहाय अब्लानो जोंबो होगोन होननानै डाइरेक्टर सारा बेखौ बुंबाय थादों जेब्लानो NIOSनि टिमा रायलायहैदों अब्लानो बिथाङा बेखौ प्रतिश्रुति खोथाखौ होबोबाय थादों दा नोंथांमोना नैबे गोदान सरकाराव दा जे BPFनि दैदेननाय मोनसे गोदान सरकार जानानै दङ आरो रबिराम नार्जारि सारा दा इडुकेसन EM जानानै दङ दा बिथांनि आखाइजों नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ लानो रेडि जादों जायफोरनाखि काटअफआव गाखोयो आरो जायफोरनाखि काटअफआव गाखोयो आरोना बिथाङा रबिराम नार्जारि सारा बुंनाय बायदिब्ला एबा दा गोदानै बिबान मोननाय इडुकेसन EM रबिराम नार्जारि सारा बुंदों जेसेबां हायो डिसेम्बरनि गेजेराव लास्ट डिसेम्बरनि गेजेरावनो एपइन्टमेन्ट लेटारखौ जेरैबाबो होगोन होननानै बिथाङा बुंदों आरो बिथाङा खोथा होनाय मथेब्ला गोदानै आरो फिन माने भेरिफिकेसन खालामफिनगोन माने गोदानै डकुमेन्टसखौ बिफिननाय नङा जायफोर डकुमेन्ट साबमिट खालामबाय मानोना गोजाम माखासे स्क्रुटिनि बर्डआथ' भेरिफाइ खालामखाबायमोनथ' दा बेखौनो आरो फिन खेबसेल' ओरैनो नायफामफिनगोनल' आरोखि बै दानि जायफोर दादानै होजागोन एबा होजाबाय बैफोर स्क्रुटिनि बर्डआ बेखौ माने नायफामफिनगोन माने रेक्टिफाइ खालामफिनगोन थारमाने बेनिफ्राय डिसेम्बरनि गेजेराव उइदिन डिसेम्बर लास्ट 31 डिसेम्बरनि गेजेरावनो जेरैबाबो होफुंथारगोन होननानै बेखौ प्रतिश्रुति होदों खोथा होदों दा नोंथांमोना सिन्था खालामनांगौ दरखार गैला
आरो रेगुलार आरो एनआइएस खौ नोंथांमोना सिन्था खालामनांगौ गैया जायफोरनाखि काटअफ मार्कआ मिलायो जायफ्रा काटअफ दङ नोंथांमोना मोनगोन आरो एनआइएस ब्लाबो जायफ्रा डकुमेन्टसआ क्लियार दङ माने स्पेशली दा जों मिथिबाय थादोंमोन जे एनआइएस फोरना सोरनाबा सोरनाबा इउडाइसआ मिलाया होननाय आरो इउडाइसफ्रा गैजोबा होननाय बे बाथ्राखौ जों मिथिबाय थादोंमोन आरो जोंनि खोमायाव हाबनायसो दै खोमायाव हाबनाय बायदिब्ला दा बिनिखायनो दिनैथ' नोङो फुरा रोखा जाबाय जायफोर प्रभिजनेल मेरिट लिस्टआव गाखोदोंमोन माने एनआइएस नि केन्डिडेटफ्रा माने प्रभिजनेल मेरिट लिस्टआव गाखोनायफ्रानो जायफोरनाखि डकुमेन्टसफ्रा क्लियार दं बिथांमोनासो गाखोखादों जेरै बिथांमोननि इउडाइस थाबाय बिथांमोननि स्कुलनि माइनर्स थाबाय बिथांमोननि एपइन्टमेन्ट लेटार्स थाबाय बिथांमोननि एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट थाबाय बिथांमोननि एटेन्डेन्स थाबाय बिथांमोननि सेलारि स्लिप थाबाय बायदि बायदि जायफोरखौ बिथांमोना बिदों थ' बेफोरखौ जायफोरनाखि होनो हादों माने बिसोरनो मेरिट लिस्टआवबो गाखोखादोंमोन प्रभिजनेल मेरिट लिस्टआवहाय दा फाइनाल लिस्टआव माने ओंखारबाय फ्राय गोबां माखासे एनआइएस फोरनि केन्डिडेटफोरा दिनै सेलेक्सन जाबाय बेखौ जों दा मोनबाय आरो दा जायफोर लोगोफोर माने आंनि जायफोर लोगोफोर दंमोन एनआइएस नि केन्डिडेट आरो दाखालि प्रभिजनेल मेरिट लिस्टआव गाखोनाय बै सारमोनहाबो दा फाइनालि सेलेक्ट जाबाय आं बिथांमोननिसिमबो रोजा कंग्रेचुलेसन जासिहरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दा बिथांमोना फोरोंगिरि हिसाबै गावनि लाइफखौ दैदेनलांनो हासिगोन स' बेखिनि आपडेटखौनो आं नोंथांमोननि गेजेराव होबाय जा नोंथांमोना सिन्था खालामनांला बिटिसि आवबो खुनु नोंसोर डाउट साननांगौ गैला आरो खुनु प्रकारै नोंथांमोनखौ नागारलांनो हानाय नङा थारमाने बिटिसि आवबो खारन DEE निफ्राय देरसिन आरो बिटिसि आ बोरै जानो हानो नङा होमबा बिटिसि आथ' DEE नि माने बिरोधि मावनो हाया आरो बिनि DEE नि गोजौआव थानो हाया बिटिसि आबो थ' बे हिसाबै बिथांमोना आरो जुदि बायसान्स जुदि DEE नि बिरोधि होयोब्ला गावसोर गिनांगौ जाबाय दायथ' साराथ' बे मोनसे खोथा जाबाय आरो दायथ' सारा अलरेडि प्रतिश्रुति होखादों नोंथांमोना सिन्था खालामनांगौ गैया साननांगौ गैया आइनि आवथायाव थानानै जेब्ला DEE आ होगोन अब्लानो बिटिसि आवबो मोनगोन एनआइएस नि केन्डिडेटफ्रा बे बुस्थुखौहाय बुंखादों DEE आ माबे बुस्थुखौ नायनानै बिथांमोना माने एपइन्टमेन्ट होगोन जोंबो बिटिसि आव बेखौनो खालामगोन होननानै बिथाङाबो माने दायथ' साराबो प्रतिश्रुति होखादों जों बेखौ मोनबोबाय दा बे हिसाबै मस्ट वेलकाम आरो नोंथांमोना जायफोरनाखि बिटिसि आव एप्लाइ खालामदोंमोन एबा नोंथांमोना बिटिसि टेट पास जानानै एप्लाइ खालामदों दा नोंथांमोनहा जुदि नोंथांमोननि काटअफआ मिलायोब्ला नोंथांमोना लानो रेडि जादों आरो दिनै स्टेटआवहाय नोङो फुरा क्लियारै होजोबखाबाय काटअफ मार्कखौ होजोबखादों थारमाने आरो बेयो बेसेबां काटअफ बिना थांदों बेखौ गासिबो देखायना होजोबखादों थारमाने दा बिटिसि आवबो बेबायदिनो डिटेल भाबै काटअफखौ होनानै होजोबनांगौ बिथाङा बेसेबां काटअफजों मोनदों माने स्टेटआव बिराद मोजां थख' होदों आरोखि बर' मिडियामाव बेसेबां काटअफजों मोनदों एसामिस मिडियामाव बेसेबां काटअफजों मोनदों बेंगलि मिडियामाव बेसेबां काटअफजों मोनदों गासिखौबो होजोबखादों इमेआव बेसेबां काटअफ थांदों आरो एलपि आव बेसेबां काटअफ थांदों बबे मिडियामाव बेसेबां काटअफ थांदों बेखौ थख' होजोबखादों आरोखि आरो फाइनाल मेरिट लिस्टआवबो सेलेक्सन जानायावबो बिथांमोना काटअफ मार्कखौ होनानै होफाखादों आरोखि खुनु डाउट गैया बाहाय दा बेबायदि होनांगौ रिजाल्टफोरखौ आरो होनबा गोसोफ्रा बयनाबो सन्देह थाया आरो नै बिथाङा बिदि काटअफजों मोनदों बेखौ बुंनो हायो आरोखि स' एनिवे बयनिसिमबो कनग्रेचुलेसन जासिनानै भिडिअखौ एसेबां फोजोबबाय गोजोन्थों।